फ्रेंड्स वेलकम टू नार्जारी एडुकेशन चैनल दिनै जों सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2 आव थानाय आखान्थि 3 खोन्दोनि थार बुंथि 6.3 6.4 आरो 6.5 नि फोरमान खालामनायफोरखौ जों दिनै मोजाङै सावरायनो नाजागोन आरो जोंनि दिनैनि बे भिडिअआ आखान्थि 3 खोन्दोनि लेक्चार नम्बर 8 जागोन लेक्चार नम्बर 7 आव जों आखान्थि 3 नि महरसेयारि आरो आखान्थि 3 नि महरसेयारि जानायनि रादायफोर आरो आखान्थि 3 नि गोरोबलियारि जानायनि रादायफोरखौ मोजाङै सावरायबोखादों स' जायफोरा बै भिडिअखौ नायाखै बेखौ नायनो थाखाय आं गुरै खावलायो मानो होनबा जों बै भिडिअखौ मोजाङै बुजिबासो दिनैनि बे भिडिअखौ मोजाङै बुजिगोन ओके स' आं बै भिडिअनि लिंकखौ बेनि डिसक्रिप्शन बक्सआव होगोन ओके स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन स' जोंनिया मोनदोंमोन मैया मा लेक्चार नम्बर 7 आव जों मोनदोंमोन आखान्थि 3 महरसेयारि जानायनि रादायफोरा मोनथाम रोखोमनि दङ फार्स्टआव मा दंमोन जोंनिया खना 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 माने एंगल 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 नैथियाव दंमोन मा आखान्थि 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 माने साइड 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 आरो थामथियाव दंमोन मा साइड एंगल साइड बे मोनथाम रादायनि थाखाय जोंनिया आखान्थि 3 महरसे जायोमोन ओके बेखौ नोंथांमोना पार्ट 7 आव नायनो हागोन मोजाङैनो ओके स' जों दिनै फार्स्ट रादायखौ जों फोरमान खालामगोन ओके बेयाव मा होनाय दों नायनि जों फार्स्टआवनो बेयाव दों जोंनिया मा फोरमान खालामदि मोननै आखान्थि 3 आव जुदि मोखांसे खनाफोरा समान जायो अब्ला बेसोरनि मोखांसे आखान्थिफोराबो एखे रुजुथायाव एबा स्रें रुजुथाय थायो आरो बेनिखायनो मोननै आखान्थि 3 फोरा महरसे माने बेयो जोंनिया मोनथाम खनाफोरा समान होनाय दंखायो माने मोननै आखान्थि 3 नि मोनथाम खनाफोरा समान दंखायो माने एंगल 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 खना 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 ओके स' जों नै बेखौ फोरमान खालामनो थाखाय जों मोननै सावगारि आखिग्रोन फार्स्टआव ए बी सी मोनसे आखान्थि 3 आरो डी ई एफ मोनसे आखान्थि 3 होननानै लाबाय जों बेयाव मा होनाय दों नै मोननै आखान्थि 3 आव जुदि मोखांसे खनाफोरा समान जायो दा नै मोननै आखान्थि 3 जुदि ए बी सी आरो डी ई एफ आखान्थि 3 मोननैयाव जुदि मोखांसे खनाफोरा समान जायोबा माने मोखांसे खना माने मा ए नि मोखांसे खनाया डी बी नि मोखांसे खनाया ई आरो सी नि मोखांसे खनाया एफ ओके मोखांसे खनाफोरा समान जायोब्ला अब्ला बिसोरनि मोखांसे आखान्थिफोराबो एखे रुजुथायाव एबा स्रें रुजुथायाव थायो माने मा ए बी इक्वल टु ए बी डिवाइडेड बाय डी ई इक्वल टु बी सी डिवाइडेड बाय ई एफ इक्वल टु ए सी डिवाइडेड बाय डी एफ बिदि होननानै जोङो फोरमान खालामनांगोन अब्लानो ए बी सी आरो डी ई एफ आखान्थि 3 मोननैया जोंनिया महरसे जागोन ओके स' बेयाव जों लिरग्रायाव हमबाय ए बी सी आरो डी ई एफ मोननै आखान्थि 3 ओके बेसोर मोननै आखान्थि 3 होनना हमना लाबाय जेराव जोंनिया मा होनाय दंखायो कुइसनाव नाय जेराव एंगल ए खना ए समान खना डी आरो खना बिया बे खना बिया खना ई नि समान जागोन आरो खना सीया मानि समान जागोन जोंनिया खना एफ नि खना सीया जोंनिया खना एफ नि समान जागोन होननानै जोङो मोनखादो माने बेयाव ओंखारदों नै मोखांसे खनाफोरा समान जायो माने ए नि मोखांसेया डी नालाय बिदिनो जाबाय ओके दा जोंनिया फोरमान खालामनांगौ दि मा फोरमान खालामनांगौ फोरमान खालामनांगौदि ओके फोरमान खालामनांगौदि मा आखान्थि 3 ए बी सी आ आखान्थि 3 डी ई एफ नि महरसे होनना फोरमान खालामनांगौ जोंनो ओके स' बेखौ माब्ला जों महरसे बुंनो हागोन जेब्ला आखान्थि 3 मोननैया जोंनिया मा जायोमोन महरसे माने मामोन जुदि मोननै आखान्थि 3 नि मोखांसे खनाफोरा समान जाजोबोबा आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जाजोबबा बै मोननै आखान्थि 3 खौ जोङो महरसे बुंनो हायोमोन ओके बेखौबो आं लेक्चार नम्बर 7 आव मोजाङै सावरायबोखादों नायबानो जाबाय स' जोंनिया नै बेयाव मोखांसे खनाफोरा समान होननानै मोनखाबाय आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि होननो हाबानो जोङो बै ए बी सी आरो डी ई एफ खौ मा होननो हागोन महरसे बुंनो हासिगोन ओके स' जों बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरखौ समान रुजुथायनि होननानै दिन्थिग्रोनांगोन फार्स्टआवनो ओके स' बेखौ दिन्थिनायनि सिगां जों मोनसे बेयाव हांखो बोना लाग्रोनि ओके बे हांखोनि नामखौ होबाय पि किउ खौ ओरैबादि बोबाय जेरै नाय लिरदों नोंसोर बोनायखौ पि किउ दोंसे हांखो बोबाय
हांखो दाजाबबाय PQ दोंसे हांखो दाजाबबाय जेराव ओरैबादि दाजाबजों दि DPआ जोंनि AB नि समान जायो आरो बै DQआ जोंनिया AC नि समान जायो DQआ जोंनि AC नि समान जायो बेबादि जोङो बोनानै लाबाय बेखौ ओके स' जोङो बेनिफ्राय मोनो जों मा आखान्थि 3 ABC आ आखान्थि 3 DPQ नि गोरोबलि बे माबोरै गोरोबलि जागोन बे जोंनिया नाय नै खना A दो खना D दो समान आरो खना आखान्थि 3 AB दो DP आ समान आरो आखान्थि 3 AC दो DQ आ समान अब्ला जों लेक्चार नाम्बार 7 आव सावरायबोखादो दि आखान्थि 3 नि गोरोबलियारि जानायनि रादायफोरनि मादाव मोनसे बियो SAS रादायजों बियो आखान्थि 3 ABC आरो DPQ आ गोरोबलि जासिगोन ओके मानि थाखाय बियो आखान्थि 3 नि बेखौ लिरलायाबाबो जायो आं नोंसोर बुजिनो थाखाय लिरना होदो आखान्थि 3 नि गोरोबलियारि रादाय SAS बादियै ओके आखान्थि 3 नि गोरोबलियारि रादाय SAS बादियै बे आखान्थि 3 ABC आरो DPQ आ जोंनिया गोरोबलि जासिगोन ओके स' बे गोरोबलि जानाय लोगो लोगोनो जों मा लिरनो हासिगोन बेनिफ्राय मोनो बे गोरोबलि जानाय लोगो लोगोनो जों मा मोनसिगोन बेनिफ्राय मोनो खना B आ खना P दो समान जागोन आरो खना P आ जोंनिया मादो समान जागोन E दो समान जागोन ओके बेनिफ्राय मोनो जों मा खना B आ जोंनिया खना P दो समान जागोन खना P आ जोंनिया मादो समान खना E दो समान मानोना जोंनिया नै PQ आ EF नि पेरेलेल ओके बा खना E दो समान मानोना जोंनिया नै PQ आ EF नि पेरेलेल ओके स' बेनिफ्राय जों मोनो बेखायनो DP डिवाइडेड बाय PE माने आखान्थि 3 DEF निफ्राय जों मोनो मा थारबुंथि 6.1 नि बादिबा इक्वल टू मा DQ डिवाइडेड बाय QF बिदि मोनो जों ओके आरो बेनिफ्राय जों लिरनो हायो DP divided by DE equal to DQ divided by DF लिरनो हायो नै ओरै लिरनो हायो DP divided by DE equal to DQ divided by DF बिदिबो लिरनो हासिगोन जों ओके स' थामहिनबा बेखौ माबोरै लिरनो हायो थामहिनबा जों मा DP आ जोंनिया मादो समान नै AB दो समान अब्ला बेखौ मा लिरनो हायो AB डिवाइडेड बाय DE लिरनो हायो जोङो ओके आरो DQ खौ मा लिरनो हायो जोङो AC डिवाइडेड बाय DF लिरनो हायो बेखायनो जों लिरनो हासिगोन माने बिब्दिनो जों मोनो मा AB डिवाइडेड बाय AB डिवाइडेड बाय DE आ जोंनिया मानि समान जायो BC डिवाइडेड बाय EF नि समान जायो ओके BC डिवाइडेड बाय EF दा नै AB डिवाइडेड बाय DE आ AC डिवाइडेड बाय DF निबो समान आरो BC डिवाइडेड बाय EF निबो समान स' बेखायनो बिसोर मोननैनिफ्राय जों मा लिरनो हायो बेखायनो लिरनो हायो AB डिवाइडेड बाय DE इक्वल टू मा लिरनो हायो BC divided by EF equal to मा लिरनो हागोन AC divided by DF माने मा मोनबाय जों नै आखान्थि 3 ABC आरो DEF बिसोर मोननै आखान्थि 3 नि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि होना मोनबाय जों नै बोरै मोनखो जोङो AB divided by DE equal to BC divided by EF equal to AC divided by DF होननानै जों मोनबाय नै AB divided by DE equal to BC divided by EF equal to AC divided by DF माने जों मा नै फार्स्टआव मोनखादों मा बिसोर मोननै आखान्थि 3 ABC आरो DEF आखान्थि 3 मोननैनि
खनाफोरा जोंनिया मोखांसे खनाफोरा समान जानानै समान होना मोनखादो स' बेसोर मोननै आखान्थिथामा महरसे जानोबा जोङो बेसोर मोननै आखान्थिथामनि आखान्थिफोरा समान रुजुथायनि जानांगोन होनना फोरमान खालामनांगोन अब्लासो जों बेसोर मोननै आखान्थिथामखौ महरसे बुंनो हागोन स' जोंनिया बे फोरमान जाबाय बेखायनो जों लिरनो हासिगोन दि मा आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम DEF नि महरसे ओके बे जोंनिया प्रुफ जाबाय आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम DEF नि महरसे बेखौनो जों मा लिरनो हायो बेखौनो आखान्थिथामनि महरसेयारि रादाय मा जोंनिया बेखौनो आखान्थिथामनि महरसेयारि रादाय एंगोलजों जों रुजुनो हायो एंगोलजों रुजुयो ओके माने एंगोलजों रुजुदो माने खनादो माने रुजुदो मानोना जोंनिया नै मोनथाम खनाया समान होनाय दंखायो ओके स' जोंनिया बेयो प्रुफ जाबाय स' आइ होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा नायफिन ओके अब्लानो बेखौ बुजिगोन ओके स' नेक्स्टआव मा दोङो जों नायनि माने थारबुंथि दशमिक 3आव जोंनिया जाबाय बियो ओके एबार जों थारबुंथि दशमिक 4खौ नायनि नेक्स्टखौ ओके बेयो जोंनिया मा थारबुंथि दशमिक 1नि बादि जों बेखौ बिदि लिरनो हायो ओके स' नायबानो जाबाय बेखौबो थारबुंथि दशमिक 1खौबो गासैबो जोंनिया रिलेटेड ओके स' आइ होप नोंथांमोना बेखौ बुजिदों ओके स' नेक्स्टखौ नायनि जोङो बेयाव दों जोंनिया मा थारबुंथि दशमिक 4आव फोरमान खालामदि जुदि मोननै आखान्थिथामाव मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरा गुबुन मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरनि स्रें रुजुथाय जायो अब्ला मोखांसे खनाफोरा समान जायो आरो जायनि थाखाय मोननै आखान्थिथामा महरसे जायो माने बे जोंनि आखान्थिथामनि रादाय एस बायदियै जोंनिया महरसे जायो होनना फोरमान खालामनांगौ ओके स' जों बेखौ फोरमान खालामनि बेयावबो जों मोननै आखान्थिथाम बोना लानांगोन ओके दा मा आखान्थिथाम बोनि जोङो ओमफ्राय बेयावबो ABC आरो DEF मोननै आखान्थिथाम बोनानै लाबाय स' हमबाय बेयाव जों लिरगोन फार्स्टआव बोनायखौ हमबाय ABC आरो DEF आ मोननै आखान्थिथाम ओके जेराव मा होनाय दों जोंनिया कुइसनाव नाय जेराव होनाय दोंना मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरा माने मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरा गुबुन मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरनि स्रें रुजुथाय जायोनो ओके अब्ला जोंनिया मा लिरनांगोन बे ABC आखान्थिथामनि आखान्थिफोरा DEF आखान्थिथामनि आखान्थिफोरजों स्रें रुजुथाय दं ओके अब्ला AB डिभाइडेड बाय AB नि मोखांसे आखान्थिया मा DE इक्वल टू BC नियालाय BC नि मोखांसे EF आरो AC नि मोखांसे आखान्थिया मा DF बिदि जायो होननानै दोनखायो ओके अब्ला फोरमान खालामनांगौ दि मा आखान्थिथाम ABC महरसे आखान्थिथाम DEF बेसोर मोननै आखान्थिथामा जोंनिया महरसे होननानै फोरमान खालामनांगौ अब्ला जों फार्स्टआव महरसे आखान्थिथामनि मोननै आखान्थिथामा जुदि महरसे जायो माब्ला बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान रुजुथाय बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान जायोब्ला आरो बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जायोबा माने मा जोंनिया नै अब्ला जों बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि होनना मोनखाबाय दा जुदि बेसोरनि मोखांसे खनाफोरा जे A खनादो D खनादो समान B खनादो E खनादो समान जायोबा आरो C खनादो F खनादो समान जायोबा जोंनिया बेसोर मोननै आखान्थिथामा महरसे जासिगोन स' जों बेखौ दिन्थिग्रोनांगोन जे A खनाया D खनादो समान जायो B खनाया E खनादो आरो C खनाया F खनादो समान जायो होनना दिन्थिनो हाबानो बेसोर मोननै आखान्थिथामा जोंनिया महरसे जासिगोन स' बेयावबो जों बेखौ दिन्थिनो थाखाय मोनसे PQ मोनसे आखान्थि बोना लानि बेयाव PQ हमना लाबाय जेरै PQ दोंसे हांखो PQ दोंसे हांखो दाजाबबाय जेराव PQ खौ ओरैबायदि दाजाबबायदि जेराव DP आ AB नि समान जायो DP आ
AB नि समान जायो आरो बै DQ आ AC नि समान जायो ओके सो जों बेखौ बिदि बोना लागोन जे DP आ AB नि समान जायो आरो DQ आ AC नि समान जायो होननानै बेखौ मोनसे हांखो बोना लासिगोन जों ओके आरो आखान्थि 3 DEF निफ्राय जों मा मोनो DEF निफ्राय जों ओरै लिरनो हायो जे माने DEF आव ओरै लिरनो हायो जे DP divided by PE equal to DQ divided by QF बेखौ जों लिरनो हायो बेखौ माबोरै लिरनो हायो नाय नियाव होनाय दंखायो जों AB divided by DE तो AB माने मा मोनखादो जोङो सरि AB माने मा मोनखो जोङो AB माने नै DP मोनबाय सो बेयाव आं बे साइडआव बानायना हानि बेखौ बानायना खोन्थियाबाबो जागोन बिदि डाइरेक्ट लिरखाबाबो जागोन आं बानायना खोन्थिनि अबा नै AB नि सोलाय जों मा लिरनो हायो DP अबा बेयाव मा जागोन DE समान दानि AC नि सोलाय मा लिरनो हायो जोङो DQ लिरनो हायो DQ आरो DF दों सिङाव बिदि थाबाय दा बिसोर मोननैखौ बेलथायना हो सिंनि सायाव लां DE खौ सायाव लांबाय DP खौ सिङाव लाबबाय इजाबो DF खौ सायाव लांबाय DQ खौ सिङाव लाबबाय मोननैखिनबो 1 माइनास खालामना हो मोननैयाबो जुदि 1 माइनास बानायनो हाबा DE DP minus 1 equal to DF DQ minus 1 so बेखौ सल्व बानायबा बोरै मोनगोन जोङो DE बे जोंनिया माइनास जायगोन माइनास DP सिङाव DP खौ जों कमन लाबा आरो बे मा जागोन DF minus DQ divided by DQ ओके बेखौ कमन लाबाय बिदि जागोन so जोङो DE minus DP माने मा लिरनो हायो जोङो नै DE minus DP माने जों लिरनो हायो PE ओके अब्ला जों बेखौ लिरनो हासिगोन PE divided by DP so बेखौ लिरनो हागोन DF minus DQ माने मा लिरनो हायो जों नैबेयाव DF minus DQ माने मा जागोन जोंनिया QF जासिगोन ओके अब्ला बेयाव लिरनो हासिगोन जोङो QF divided by DQ ओके थिक बेखौनो बिदि सोलायफिनबानै DP खौ सायाव लां PE जाबाय सिङाव थिक बेबायदिनो DQ आ सायाव थांबाय आरो QF आ सिङाव फैबाय थिक बेखौनो जोङो नै बेखौनो जोङो बेयाव लिरदो ओके नै ओके सो बिदि लिरनो हायो बेखौ नोंसोर लिरलायाबाबो जागोन आं बुजि मोननो थाखाय बेखौ बानायना होबाय ओके सो जोङो बेनिफ्राय बिदि लिरनो हायो माने आखान्थि 3 DEF निफ्राय जुदि DP divided by PE equal to DQ divided by QF लिरनो हायोबा मा होननो हासिगोन जों PQ आ जोंनिया EF नि पेरेलेल होननो हासिगोन बेखायनो जों मा होननो हासिगोन PQ आ पेरेलेल जायो EF नि पेरेलेल जायो होननो हासिगोन ओके बेखायनो जों मोनसिगोन मा बेनिखायनो जुदि बियो पेरेलेल जायोबा मानि जोंनिया EQ नि पेरेलेल EF नि पेरेलेल जायोबा PQ आ जुदि EF नि पेरेलेल जायोबा ओइ P खनादो E खनादो समान जागोन ओके आरो Q खनादो F खनादो समान जागोन माने उल्था खना उल्था माने मोखांसे खना सरि मोखांसे खना स बिदि जायोबा जोंनिया मा बेनिफ्राय जों मोनो दि मा खना P आ जोंनिया खना ए खना P आ खना E नि समान जागोन खना E नि समान जागोन आरो खना Q आ मानि समान जागोन खना F नि समान जागोन ओके बे खना Q आ खना F नि समान जागोन मोखांसे खना स जुदि मोननै खनाया जुदि समान जाबायबा नै P दो E दो समान जाबायबा आरो Q दो F दो समान जाबायबा अब्ला जोङो मा लिरनो हासिगोन बेखायनो माने नै आखान्थि 3 DPQ आरो आखान्थि 3 DEF आ जोंनिया मा जासिगोन मोनसे महरसे जासिगोन बियो माबोरै महरसे जागोन बियो नै आखान्थि 3 DPQ आव जोंनिया ओइ D खनाया आखान्थि 3 DEF नि D खना बिसोर मोननै बे जोंनिया मा खनाया कमन मोननैबो आखान्थि 3 नि थाखाय थिक बेबायदिनो P खना E खना दो समान थिक बेबायदिनो Q खना F खना दो समान अब्ला जोंनिया बेयाव आखान्थि 3 नि महरसेयारि एंगल माने AAA नेमखान्थि जोंनिया मा AAA रादाय बायदि जोंनिया DPQ आरो DEF आ महरसे जाबाय ओके स महरसे जायोबा बिसोर आखान्थि 3 आ जों मा लिरनो हासिगोन बिसोर आखान्थि 3 आ जुदि महरसे जायोबा जों लिरनो हासिगोन DP divided by DE equal to
माने आं आखान्थिथामनिफ्राय जुदि महर जायोबा माने खनाफोरा बिसोरनि खनाफोरखौ जुदि मिथिजोबोबा रेशियो लिरनायखौ मोजाङै फोरोंखादो नायबानो जाबाय नै ओके दा नायदो नै फार्स्टआव जों मा खनाखौ लाग्रोनि किउ खनाखौ लाग्रो फिसा किउ खनानि उल्था आखान्थिया मा डिपि ओके डिपि डिभाइडेड बाय आरो किउ खनादो समाना मा जोंनिया किउ खनानि समान खनाया मा एफ एफ खनानि उल्था आखान्थिया मा डिइ बेयाव डिइ लिरबाय नै थिग बेबायदिनो इबार मा लाबानि जोङो ओइ खनाखौ लानि इबार मा लानि डि खनाखौ लानि फिसा आखान्थिथामा मा डि खनानि उल्थाया पि किउ बेयाव पि किउ लिरनो हायो आरो गोदोरा मा एफ थिग बेबायदिनो इबार मा खना थाबाव पि खनानि उल्था आखान्थिया मा डि किउ आरो पिनि समान खनाया मा इ खनानि उल्था आखान्थिया मा डि एफ ओके बिदिनो लिरनो हायो जों ओके थामहिनबा जों ओरै लिरनो हायो मा dp divided by de equal to pq खौ जोङो नै बे pq खौ जोङो bc होनना लिरनो हासिगोन ओके pq खौ bc समान लिरनो हासिगोन अब्ला मायो ef equal to dq by df बेखायनो जों मा मोनो bc आ मानि समान जोंनिया pq नि समान दा नै BC आ PQ नि समान होनना जों मोनथिगोन ओके दा फार्स्टआव मोनबोखादों जों मा AB आ DP नि समान AC आ DQ नि समान आरो BC आ PQ नि समान जाबा जोंनिया नै आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम DPQ आ गोरोबलि जाबाय माने गोरोबलि आखान्थिथामनि गोरोबलियारि रादाय साइडआव माने मोनफ्रोमबो साइडआ समान जाबा बे गोरोबलि जासिगोन ओके बेखायनो जों मोनसिगोन मा आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम DPQ आ गोरोबलि जाबाय माने आखान्थिथामनि गोरोबलियारि रादाय SS बादियै ओके मोनफ्रोमबो आखान्थिया गावजों गाव समान जाजोबबाय नालाय ओके जुदि आखान्थिथाम ABC आरो DPQ आ जुदि गोरोबलि जायोबा अब्ला बिसोरनि खनाफोरा समान जाजोबगोन ओके अब्ला बिसोरनि खनाफोरा समान जासिगोन बेखायनो जों लिरनो हासिगोन मा खना A आ जोंनिया समान जागोन खना D दो खना E आ समान जागोन खना D दो आरो खना B आ समान जागोन जोंनिया खना E दो आरो जोंनिया खना C आ जागोन खना F दो समान जाबाय नै जुदि बेसोर आखान्थिथाम ABC आरो DPQ आ जुदि समा मा जायोबा जोंनिया मा होनो गोरोबलि जायोबा SSS आखान्थिथामनि गोरोबलि बादि ओके स जोंनिया B खनाया P खनादो समान जागोन P खनादो समान माने मा E खनादो समान थिग बेबादिनो C खनाया जुदि F खनादो समान जागोन F खनादो समान माने Q खनादो समान जागोन Q खनादो समान माने जोंनिया E खनाया F दोबो समान जागोन जों लिरबाय थिग बेबादिनो A खनाया D खनादो समान जागोन नै जों बेखौ लिरबाय बिदि लिरबाय दा नै जों मोनबाय मा बेसोर मोननै आखान्थिथाम ABC आरो DEF बिसोर आखान्थिथाम मोननैनि मोखांसे खनाफोरा समान जाजोबबाय आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायाबो समानखा अब्ला जों बुंनो हासिगोन ABC आरो DEF आ महरसे ओके बेखायनो जों बुंनो हासिगोन जे मा आखान्थिथाम ABC आ आखान्थिथाम DEF नि महरसे बेखौनो जों मा बेखौ जों आखान्थिथामनि मा फार्स्टआव मा होनदोंमोन गासिबो आखान्थिथामनि गासिबो मोखांसे हांखोफ्रा समान रुजुथाय नालाय बेखौनो SSS आखान्थिथामनि SS महरसेयारि रादायजों रुजुयो ओके स आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ स बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन स्टार्टिंनिफ्राय अब्लानो बांसिन बुजिगोन आं मोजाङै डिटेल्स नोंसोरनो बेयाव डिटेल सल्युशन होखाबाय माने गासैखौबो बुजायजोबनानै होखाबाय जेबो बुजायबावनो गोनां गैला ओके स नोंथांमोना बेखौ मोजाङै नाय अब्लानो बुजिगोन आरो जुदि बुजियाखैबा भिडिअखौ नायफिनबाय था खनले नायफिनबाय था अब्लानो बांसिन बुजिगोन स नेक्स्टआव मा दों जों नायनि अब्ला जोंनिया फोरमान जाबाय माने आखान्थिथाम ABC आरो DEF आ महरसे होननानै स जों थारबुंथि द'दशमिक 5 खौ नायनि ओके
बेयाव दोङो जोंनिया मा फोरमान खालामदि जुदि मोनसे आखान्थि थामनि मोनसे खनाया गुबुन मोनसे आखान्थि थामनि मोनसे खनाजों समान आरो बे खनाखौ बानायनाय आखान्थिफोरा स्रें रुजुथायारि जायो अब्ला आखान्थि थाम मोननैया महरसे जायो बेबो जोंनिया एखे बेबादिनो नाथाय बेयाव जोंनिया मा मोनसे खनाया मिलायनाय दोङो आरो गुबुन मोननै आखान्थिया मिलायनाय माने बेयो SAS रादायखौ जों फोरमान खालामनांगौ आखान्थि थामनि महरसेयारि रादाय SAS खौ जों फोरमान खालामनांगौ ओके बेयावबो जों मोननै आखान्थि थाम हमना ला मा ABC आरो DEF बेसोर मोननै आखान्थि थाम हमना लाबाय ओके स' बेयाव हमबाय ABC आरो DEF आ मोननै आखान्थि थाम ओके बिसोर मोननै आखान्थि थाम होननानै हमना लाबाय जों ओके जेराव मा होनाय दों जोंनिया नै जेराव मा होनाय दों कुइसनाव होखादों मोनसे आखान्थि थामनि मोनसे खनाया बे मोनसे आखान्थि थामनि मोनसे खनाया हमबाय जों ए खनाखौनो हमबाय गुबुन मोनसे आखान्थि थामनि मोनसे खनाजों समान आरो गुबुन मोनसे आखान्थि थाम DEF आखान्थि थामनि मोनसे खनाजों समान जायोब्ला आरो बै खनाखौ बानायनाय आखान्थिफोरा माने बे खनाखौ नै ए खनाखौ मा आखान्थिया बानायदो बि आखान्थिया बानायदो आरो सि आखान्थिया बानायदो थिग बेबादिनो D खनाखौ माया बानायदो DE आखान्थिया बानायदो आरो DF आखान्थि आरो DE आखान्थिजों लोगो नांनानै D खना बानायदो आरो नै मा होनदो आरो बै खनाखौ बानायनाय आखान्थिफ्रा स्रें रुजुथाय जायो अब्ला आखान्थि थाम मोननैया महरसे जायो होनना फोरमान खालामनांगौ अब्ला बेयाव होनाय दों मा खना एया खना D दो समान जागोन आरो मा होनाय दंबावो बे खना मोननैखौ बानायनाय आखान्थिफोरा माने AB डिवाइडेड बाय मा जागोन DE इक्वल टू AC डिवाइडेड बाय DF बिदि होनाय दों बैसोर मोननै खनाखौ बानायनाय आखान्थिफोराबो स्रें रुजुथाय दोङो बिदि होनाय दों ओके स' फोरमान खालामनांगौ दि सिम्पलथार जुदि नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस बानायबाय थागोन ना अब्लानो बांसिन बुजि मोनगोन ओके आरो अब्लानो बांसिन आइडिया मोननांगोन बानायनायनि ओके फोरमान खालामनांगौ दि आखान्थि थाम ABC आ आखान्थि थाम DEF नि महरसे होननानै फोरमान खालामनांगौ बेबो जोंनिया सिम्पल एखेथार थिग बेबादिनो बेयावबो जों मोनसे बेखौ फोरमान खालामनो थाखाय PQ हांखो बोना लाबाय PQ हांखो बोना लाबाय दोंसे हांखो जेराव PQ आ नाय सेम बेबो ओके लिरनायफोरा सेम PQ दोंसे हांखो दाजाबबाय जेराव PQ दोंसे हांखो दाजाबबाय जेराव नै DP आ बेयावबो AB नि समान होननानै लाबाय जों बै DP आ AB नि समान बायदि लाबाय आरो बै DQ आ AC नि समान होननानै लाबाय जों ओके बिदि लाबाय स' जोङो बेखौ मोनबाय अब्ला दानिया जों मा मोनसिगोन नाय दानिया नै बेयाव मोनखादो जोंनिया माने आखान्थि AB आ आरो आखान्थि AC आ बानायनाय खना A आरो खना D आ जोंनिया समान होननानै मोनखाबाय ओके आरो नै बेयाव हमबाय जों नै AB दो DP समान होनबा AC दो आरो DQ आ समान होननानै हमबाय आरो मोनसे बिसोरखौ बानायनाय बिसोर मोननै आखान्थिया बानायनाय D खना आरो AB आरो AC आ बानायनाय आखान्थि ए खनाया समान होनना मोनखाबाय अब्ला जों आखान्थि थामनि गोरोबलियारि रादाय मोनसे मोनदोंमोन दि मा SAS माने बेयो जोंनिया आखान्थि थाम ABC आरो DPQ आ गोरोबलि जाबाय आखान्थि थामनि गोरोबलियारि रादाय SAS बायदि ओके बेखौ लेक्चार नाम्बार 7 आव मोजाङै सावरायदो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओके अब्ला जों मोनसिगोन मा PQ पेरेलेल EF आरो आखान्थि थाम ABC आ आखान्थि थाम DPQ नि गोरोबलि ओके माबोरै SAS
आखान्थिथामनि गोरोबलि रादाय बायदि इखो लिरलायाबाबो जायो आं बुजिनो थाखाय बेखिनिखौ होदो अके स बेनिफ्राय मोनो जों मा बेनिखायनो जों मा मोननाय बेनिखायनो जुदि ए बी सी आरो डी पी क्यू आ जुदि गोरोबलि जायोबा बी खनाया पी खनाजों समान जागोन आरो सी खनाया क्यू खनाजों समान जागोन अके जों मोनखादो फार्स्टआवनो ए खनाया डी खनाजों समान मोनखादो बेखौ लिरलाया अके अब्ला जों मोनसिगोन मा खना बी आ खना पी नि समान जागोन आरो खना क्यू आ सरि खना क्यू ना खना सी आ खना क्यू नि समान जागोन अके बेखौ मोनबाय बेनिफ्राय जों मोनो मा जों फार्स्टआव मोनखादो खना ए आ खना डी नि समान जागोन आरो नै खना बी आ जुदि खना पी नि समान जायोबा खना ई नि समान जागोन जाया मानो होनबा जोंनिया नै पी क्यू आ ई एफ नि पेरेलेल ना पी खना दो ई खना दो समान स जों बुंनो हायो बी खना ई खना दो समान होनना बुंनो हायो बी खनाया ई खनानि समान जागोन आरो नै सी खना दो क्यू खना दो समान आरो जों मिथिखायोना पी क्यू आ ई एफ नि पेरेलेल स क्यू खनाया एफ खनानि समान स जों बुंनो हागोन मा सी खनाया एफ खना दो समान जागोन सी खनाया एफ खना दो समान जागोन स बे जोंना जाजोबबाय अब्ला जों आखान्थिथामखौ बुंनो हासिगोन मा आखान्थिथाम एबिसि आखान्थिथाम एबिसि आ आखान्थिथाम डि इ एफ नि महरसे होनना बुंनो हासिगोन जों आखान्थिथाम एबिसि आ डि इ एफ नि महरसे बुंनो हासिगोन मानोना बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाजोबबाय आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोराबो समान रुजुथायनि नै स जों बुंनो हासिगोन जि एबिसि आरो डि इ एफ आ महरसे आखान्थिथाम अके आरो बेखौनो जों मा बुङो आरो बेखौ आखान्थिथामनि आरो बेखौनो मा बुङो आखान्थिथामनि महरसेयारि रादाय एस ए एस जों रुजुयो अके बेखौनो जों आखान्थिथामनि महरसेयारि रादाय एस ए एस जों रुजुयो अके बेयो रुजुयो स आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ स बुजियाखैबा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायफिन अब्लानो बुजिगोन अके आरो बेखौ बुजिनोबा जोङो लेक्चार नाम्बार 7 आव नायग्रोनांगोन लेक्चार नाम्बार 7 आव मोजाङै जोङो आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादायफोर आरो आखान्थिथामनि महरसेयारि आरो आखान्थिथामनि गोरोबलियारि जानायनि रादायफोरखौ जों मोजाङै सावरायबोदों स बेखौ नायबासो बेखौ मोजाङै बुजिगोन जों बेखौ स आई होप नोंथांमोना बै भिडिअखौ नायगोन होननानै अके आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम आरो जायफोरा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोख्रैनो अके स नेक्स्ट क्लासाव जों सावरायगोन मा सोंथि 2.3 नि कुइसन एन्सारफोरखौ जोङो सावरायनो नाजागोन अके दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ